नै धनिसकिया नै बियाम खालामदों मालाय आया दे खालामदो दे होनदो दे दे खालामबावदो दे आरोबाव दे तिदु नोलाय जाबावदोंसो उदै फिसा खालामनाय आंनिखौ लाबावबाय नाय रोंथारदों माथो माबायदि मानसि उन्दुनो फैबावबाय आरो बियो मानसिया बांनो मा मोनफैखो ओमफ्राय मा मोनफैखो जेब्लाबो आमाया बेयाव हाथायाव थांलायलायनानै हारसि मोजां मोनो इउटुबनियाव दे फिनलाय दे Yo, gibeng. मा बेला आब'आ आब'आ नै आब'आ थांदों होनदो दे आब'आ हाथाय थांदों नै जेन नै आब'आ आप ओइयाव आप दे होनलाय आबौ होनलाय आबौ होनलाय मा आबै होनलाय दे आबै होन आं लोगो जाया बिदिबा बादल बरसा बिजुली साबुन का पानी सुइसा मौसम छा तातो जबानी झिंक नमक तंग पण झिंक मनको पल को झिंक नै मंगलबार हाथायाव फाननो फाथैखादों हामा फैदो आप जानोसै नै जोंहा आप ये फालिखौ फाहामलायो गुरै कुकुक तनिष्का कुकुक बोले कुकुक लस जाजोबगोन ओरै अबे सुगोन नै साथा सायावनो गाखोयोसै नालाय बेना बिदिबा मा जानांगौ जाखो इच्छा होनदो दे ओंखार इदि लाया दे साथाखौ इदि लाया दे ओरैखो दे हम आयु साथा हमदोंहाय आयु धनिसकिया साथा हमदोंहाय बोरो आयु कुकुक बा होनदो दे बोरो मानसियालाय बोरो माथो नुवाखैनो
오, 아야, 오메야 그래, 오이야. 사다 봐요, 랄랄라. 네, 비비좀 보르마 दै दौनो फान नागिरलायबावो नाय साथा हमलायलायना अमाखौ गिदों थ' बेखौ बारगोर थ' मोजां हम फै फैद' आयौ सिखोलाया साथा हमलायदों रागा जोंबाय नामा आयौ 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 साथा मोखांबो नुवा नालाय साथा हमलायलायनानै नुजायाव फैनाय नै जि सेन्देल गाननाय माबा माबि बायदिसिना रोंनाय जासिगोन बियो अमाया जाखांना जि गाबबावो थांबायानो थागोन मानिखाया न'खै साथाया बिरखारदों साथायाबो बिरखारदों मानसिया थिखोनो हायाखै साथाखौ आयु आयु खोबथेलायोबा बा बहा थांनो जालुआलाय अबाव थांनो आयु हाबाब हि नायनो देलाय बोरो